लोगोफोर सिमलानि लोखि फुजायाव फैदो दिनै लास्ट लक्ष्मी फुजा लास्ट साजे सिमलाट उन्दै उन्दै हौवासा आरो हिन्जावसा गथ'फोरखौ फुटबल आरो काबादि बे मोननै इभेन्टखौ जोङो सिखायबाय थानाय जादों सोलोंबाय दं আমি সাংগঠনিকভাবে বর্তমান সিমলা 16 বছর বয়সৰ তলত যিবিলাক ল'ৰা ছোৱালী আছে সেইজনক আমি বৰ্তমান প্ৰয়োগ কৰি আছোঁ এই আশা কৰোঁ আপোনালোকে নিজৰ নিজৰ ল'ৰা ছোৱালী সাধাৰণ ক্লাবৰ লগত যোগাযোগ কৰি 14 বছৰ 15 বছৰनि सिङाव दं सिङाव हाबलांसै सिमलायाव बोरै नुजोबदोंलै काबादि आरो फुटबल बे मोननै इभेन्टखौ माने दिनाव गावदों केमेरायालाय नायनोसै लोगोफोर बोरै जायो बिराद मानसि सं साजायदो खिन्थु लामाखौ लोगोफोर बिराद मोजां साजायदो मानसिखौ खिन्थु बुंनांगोन दासो मोजां एसे बिराद मानसि सं फुजासालिया फैबाय लोगोफोर बुंनांगोन लोगोफोर मानसिखौ बिराद फिर इउटुबार मा केन दं बयजोबो थांसै नामा इउटुबार मा के मानसिखौ बुंनांगोन लोगोफोर फुजासालिया फैबाय मानसिखौ बुंनांगोन खिन्थु लोगोफोर डेन्जार मानसि जाखादो मानसिया उसिफावजोबना दङ उसिफावना दंजोबो लोगोफोर ओइ दे जाबाय थांसै बिराद मानसिलै लोगोफोर डेन्जार मानसि मेला दङ जों एरसो खननाया सार्केस लोगोफोर लिसे सल' खनबाय दं जुबिनदानि जुबिनदा लोगोफोर जुबिनदानि सल' लिसाया खनबाय दं Lisa खनबाय दं लोगोफोर जुबिनदानि Joy Zubinda! Thank you so much. তেখেত যদি নাথাকক কিয় তেখেত অমৰ শান্তি থাকক তাকে কামনা কৰিলোঁ।